आरो बे खोब खम समनि गेजेरावनो सिमा बारायनाया जागोन आरो बियो बे खामानिया दिनैहाय सोलिगासिनो दं आरो नंगौ जे गेजेराव माखासे बिसायख'थि थांबाय आरो जोंहा चेयारमेन कमिसननि चेयारमेना बिथाङा कभिडजों साग्लोबजानानै बिथाङा जिउ गोमानांदों जायनि थाखाय गोदान मोनसे चेयारमेन नागिरफिननाय बा दिनैहाय गेजेराव मोनथाम इलेक्सन बारलांबाय बे इलेक्सननि थाखाय माखासे खामानिफ्रा दोनथ'नांबोबाय थादों जायनि थाखायनो नांगौ समाव हयथ' बे खामानिखौ जिबायदि महर होनांगौ होनो हायाखैमोन खिन्थु बिदि होननानैबो थाथ'नानै थादों बिदि नङा बिनि खामानिया जे सिंनि मोनसे इसिङारि दाथायफोर माखासे दङ बे गासैबो जाजोब्बाय आरो बे खोब खम समनि गेजेरावनो सिमा बारायनाया जागोन आरो बेयाव खुनु सन्देह लानांगौ गैया जे सिमाया सानजाहा बारायनाय नङा बेखौ खुनु सन्देह लानांगौ गैया मानोना भारत सरकार आसाम सरकारा बुंबाय थादों भारतनि नखर मन्त्रि भारतनि गाहाय मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रि बिथांमोना बुंबाय थादों जे बिटिआर माने गोरोबथानि जे दफाफोर बे दफाखौ आखरे आखरे मावफुंगोन आरो जोंहाबो फोथायनाय दं दिनैसिमाव 6-7टा माखासे दफाफोरखौ मावफुंबाय माखासेया दिनैहाय अनुस्थान प्रतिष्ठानफ्रा बिनि डिपिआरआ कमप्लिट जाबाय नैबे एबार अक्ट'बर नभेम्बरहालागैनो बेखौ मोनसे गायसंनायनि अन्थाइ खाम्फा गायसंनायनि खामानियाबो जासिगोन आरो ओरैहाय सानजाहा गामि बारायनाया जासिगोन बेखायनो नैबे सुक्तिया गुबुन सोरहाबा खालामनाय सुक्ति बायदि नङा बे सुक्तिया भारत सरकारा खालामनाय भारत सरकारनि मोनसे कमिटमेन्ट आरो कमिटमेन्टआव जेब्लाबो भारत सरकारा अरथाबनानै दं आसाम सरकारा अरथाबनानै दं बेनिखायनो बे मावफुंजाया होननायनि जेबो बाथ्रा गैया बे थाबैनो मावफुंजागोन बेखौ जोङो फोथायनो हायो बेराफारसे अनन्तराया बावैसो सान सिगां कचबिहार रायजो बा इउनियन टेरिटरि सोरजिनायाव चिरां नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैनानै दं नामा गावनि देहानि सायाव सानाय सुनायखौ लानानै दुखुआव दं नामा नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा दासि जुदि दं नोंथाङा गोख्रैनो सुलाद लादो गोजोनथाव खौरां SI निउर'थेरापि सेन्टार बेयाव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनायखौ फाहामनो हागोन सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय आरो बायदि बायदि रोखोम सानाय दंब्ला गोरलैयैनो फाहामनो हागोन बे SI निउर'थेरापि सेन्टारा चिरां जिल्ला बेंटल गला नं 5 आव दं फै बिदिब्ला मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव कल खालामनि जानबुं नम्बर 7620160459 आरो बे नम्बराव कल थाङाखैब्ला 9476977956 आव गोख्रैनो सुलाद लादो